माथो नार्जि बुदां आंनावबो फैसा जाखुमानानै दङ माथो बे बाराव फैसा बिनायाव फैसा होलायबाव आरो नार्जि बुदाङा माखौबा आंहा अमा राजानो आंनि जिउ जारिमिनखौ बानायनो होनो नागिरदों फिल्माव बेहा आरो आंनो फैसा होआ हापां ओंखाम उखैबायमोनलै हापां बा माथो अमा थिंख्लियाव बिराद फैसा जमा जानानै दं नोंनाव हापां नोजोर दाहो नों नार्जि बुदां फैसा बिनायावबो फैसा होलायबावा आरो नुवाखै फिथा फाननानै बेसेबां बुरजा फैसा जमायनानै दोनदों आं दे मोजां फैसाफोरखौ बेफोरबायदि थिनानैबो दोननांगौ नांगौ समाव खामानियाव होयो औ बेनिखायनो आंहा खायदा बोराय बाहायदों आरोहाय नांगौ समाव नोंनिफ्राय मोनखानाय नङा साननानै फैसाखौ जमा खालामनानै दोनदों आरो दा नांगौ जाबाय नालाय दिहुनबाय मा आं नोंनो फैसा होआ आरो हापां होयो थेवबो दाथ' बिराद नांगौ जाथारदोंमोन ना इमारजेन्सि बेयावलाय मानोथो होआ नोंलाय थै बे अमा राजानो फैसा होनांगौखौ आं होआलै बे फैसाखौ नों अमा राजानोसो होनो नागिरदों नामा हापां औ नोंहा बिबाबो मोना नालाय अमा राजानो होनोसै आरो आंहा थोद मा गोदाव सोरावलै दासो थोद मा गोदाव सोराव होननानै बुंदों नोङो नांगौ समावबा होआ आं बुंखाबाय दा अमा राजानो फैसा होनाङा पस्तायगोन होननानै मानो खोथा मानिया आरो मा फिल्म दिहुननाय बेलाय मालानिफ्राय फिल्म दिहुनग्रा बेलाय अमा राजायालाय हा गोदाव सोराव जिखौ नुयो जिखौ गोसोखाङो बेखौनो खालामनो सानब्रबनाङालै हापां मिथिबाय ओइ नार्जि बुदां आं नोंजों दिनै नांलायनो गोसो गैयाहाय बहा थाङो थां नोङो दे मा खालामो खालामबानो जाबाय उनावहाय माबा मोनसे प्रब्लेम जाबासो आंनि सिगाङाव दा बुंखा बेबो अमा राजानि खामानिसोबाव फोथायखाया आं बेखौ एसेबो नार्जि बुदां थोद मासे बदतमिसलै बे नार्जि बुदाङा फै बाथो बेखौ फै जिराय फै होद जिरायालै फैसा नुबा जिरायनो गोसो जाया आङो हायावनो जिरायगोन नांगौबा गोगोम फैसा खावखुमाना दोनदों माथोलै नों नार्जि बुदांनिफ्राय हापां नार्जि बुदांनिफ्राय फैसा खावखुमायाखैहाय आङो लावदुम फिथा फाननायालाय बिनिसो फैसा बियो बेफोर फैसाखौनो आङो अमा थिंख्लियाव जमा खालामनानै दोनदों न'खै पिगि बेंकआव बेसे बुरजा जानानै दङ दायो सानबावाखै आङो जायखिजाया फिल्म मोनसे बानायनोथ' थोगोन दा फैसाया हाय आंबो बारा मिन्थियाय बर' फिल्माव बेसेबां फैसा थाङो मोनसे फिल्म बानायबाथाय दे बारा गोबाव खालामबाय थाला फैसाखौ साननोसै आंनावबो माखासे दङ बेखौ लानानै हैनोसै अमा राजानो बिनिफ्राय फिल्मखौ स्टार्ट खालामसै दे अब्लालाय ओमफ्राय टपिरा मा लागोन नों फिल्माव मा रल लागोन ओइ आं गुन्दा रलसो लागोनलै गुन्दा रलनि अनगा आं जेबो रल खालामा नोंखौ एक्टरबो जानो समायखाया बिदि डाइरेक्ट बुङो आरो थोद हापां मा बुङो आरो नोंबो नोंहालाय मानि थाखाय इसेबां एक्साइटेड जादों अमा राजाखौ आंनि जिउ जारिमिन बानायनो होदों आङो स' बेनिखायनो फैसा हैनो नागिरदों आङो नङाबा अमा राजानो दरखारबो गैया आं फैसा थाइसे आब' थफसि बिराद गोबाव जाबायमोनहाय नोंखौ नुयिया दिनै फैबाय मोजाङानो जाबाय दे आब' औ एमाव राजाखौनो नायनो लुगैनानै फैदों आं बहा दंहैथाय मानसियाबो गेलेहैदोंसो नामाथाय दे गेलेहैथों गेलेनांगौबो नङाबा दानि गथ'फोरा मबाइलावल'सो नांनानै थासै हा आब'आलाय मालाथो थांफिनगोन आलासिखौ बिदि सोङो हा माला थांगोन होननानै सोङो नामा दिनैसो फैथारदों दासो फैथारदों बेखौनो माला थांफिनगोन होननानै सोङो हा मा सोंनाय जाखो नोंना हा हांग्रिमोन दाय ओइ फाग्ला नांदोंनाय ओरैनोसो सोंदों दा मानो ओरैनो सोंनांगौ हा आलासिया मा सानगोन आंखौ थांजानो लुगैबाय दानो सोंनानै सानगोन माथो आलासिया हा ओइ अमा राजा आब'सो दा आंलाय मानो बेखौलाय बिदि साननांगौ ओइ अमा राजा हापांगालिसो माथो आब' जेबो साननाङा खरानो गरमथारबायना दे जेबो साना आइला नोंसोरसो माथो मानि सान्दाखांनो फैलायखो नोंसोरलाय एबसु मिटिंनि ना बर' साहित्य सभानि हा गैयालै आंनाव फैसा थाइसेबो गैया ओइ अमा राजा सान्दाखांनो फैयाखै जोङो होनोसो फैदों नोंनो मा बुस्थुलै ओइ अमा राजा शुटिंआ मालानिफ्राय जालायबाय बेना जानाय लोंनाय खिनाय हासुनाय शुटिं दाद फैसा गैयिफ्राव बेनिखायनोथ' फैसा होनो फैदों आरोहाय नोंनो औब्रा अमा राजा फैसा होनो फैदों जों फैसा होनो होमबालाय बाहेरावलाय मा गसंबाय थाखो फै न' सिङाव हाबफै मालाय दाबो रायलायनायानो जोबला नामा नोंसोरना हा हिनजाव मानसिफोरबाथाय मा एसे खोथा ओंखारो जिरायनानै थानो मोननांगौ जमा हिनजाव गोजा ओरैबायदि खोथा ओंखारो ब्रुं ब्रां नंगौलै अमा राजा ओरैबायदि खोथा ओंखारोना खोथायानो जोबा बिसोरना दाउ जोख्लियानो बिदै दैलायगोन बिदै दैनानै गफायनानै फिसा मासे ओंखारलायगोन थेवबो बिसोरनि रायलायनायानो जोबा फै हापां फै थफ्राम जिरायफै थांलाय साहाफोर फुदुंना लाना फैलाय थांलाय हांग्रोमोनदि आच्छा बैयो नोंनि बेवाइफोर थबसि नङामोन होनलाय नंगौ साहा फुदुंहैनि जोंहा आच्छा हापां मनायाव बेसेबां बुरजा फैसा लाबोखोब्रा माबा 5 लाख फैसा दङमोन आंनाव थिंख्लियाव जमा खालामनाय लावदुम फिथा फाननानै मोननाय आरोना बेखौनो लानानै फैबाय आं न'आवबो थाइसेबो फैसा गारबोआखै 5 लाख औ मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां फैसा थाङो बारा आइडिया गैयाना आंहा बेखायनो जेसेबां फैसा दङ बेखौनो लाबोजोब्बाय आं
आंबो लानानै फैबाय दै 3 लाख 3 लाख 5 लाख ओइ मा आन्दायलाबायखो फिल्म बानायनायावलाय थांखायोना शुटिंआ गाबोननिफ्राय जागायदो अमा राजा आच्छा जागोन दे जागोन ओमफ्राय नोंनावलाय फैसा दङ ना गैया लोगोआव 2 लाख दङ थ' थफेरामा 3 लाख लाबोयोबा नों 5 लाख आंनाव 2 लाख दे होमबालाय 10 लाख जों फिल्म मोनसे बानायनोसै 10 लाखा जागोनथ' जायोलै जायो 5 लाख रांफोरावनो फिल्म दिहुननाय खोनालाबायदों आं मानसिफोरखौ 1 लाख रांफोरावनो आंनावथ' 10 लाख जाबावबायसो थोब्रेबायसो जाबायदि जाबाय हिर'इनफोरखौबो 10 जन लाखानोसै नै एसे मोजां हिर'इनखौ लालै एदावनो मोजां जानायनि आच्छा हाफां नोंबो फिल्म गागोन नामा रुवाथियाव बिराद समायगोनलै नोंखौ रुवाथियाव थै अमा राजा आं फिल्म गाया मा आंनि नामावसो आंनि जिउ जारिमिनखौसो फिल्माव बानाय नोङो मिथिबाय आरो फिल्म नामखौ हाफां दोन आंनि जिउ जारिमिन आंनि उन्दैनिफ्राय दासिम मा खालामखो खालामा बेफोरखौ फिल्माव सोनानै होदो आरो दै मा होननाय जाखोलै हाफां औ खत्थ' हिट जागोन हाफांनि जिउ जारिमिन फिल्मनि नामखौ खोनानाय लोगो लोगो बयबो नायफैखागोन लागाव दानाबा गावनिसो जिउ जारिमिन खालाम खोन्थाबायलै हाफाङाबो मा स्पेसियेल जिउ जारिमिन दं बेनावलाय जेबबानो गैया माथो ओइ अमा राजा मा सानखो आंनि जिउ जारिमिन बानायाब्ला आं फैसाखौ लांफिनगोनहाय बानायो नोंनिनो जिउ जारिमिन बानायगोन आं बिदि होननानै थगायाबा जानाय नङा दे अब्लालाय फैसाखौ लादो बेनिफ्राय हिर'इना सोरखौ लामारोब्रा खोन्थालाय हिर'इनखौनोथ' सानदोंलै सोरखौ लानाया मोजां जागोन अडिसन खालामनो होग्रोनोसै नामा गासिखौबो ना मा बुङो औहाय आं बायदि नुहांहांनाय एक्ट्रेसखौ लाबानो जाबाय दे रौ गासिखौबो नायग्रोजोबगोन गासिखौबो अडिसननि थाखाय लिंहरगोन अडिसनखौ गाबोननो खालामदै रौ फेसबुकाव होना होनोसै एक्ट्रेसफोरखौ साफा लिंहरजोबनोसै है अलिखौ लालि अलिखौ बिराद एदावनो मोजां जाथारगोन बियो है रावबो सायख'आ नैबे अमा राजासो सायख'गोन जायनो पारफेक्ट बेखौनो लागोन आरो एक्ट्रेस बानो जे गासिबो रलाव फिट जायो बे नङा मिथिबाय सोरबा रलनि थाखाय सोरबाखौ मोजां नुवा बेनिखायनो गासिबो थानाय माने बर'नि हिर'इनफोरखौ लिंहरजोबनानै अडिसन लागोन आं ओरैनो बै एक्ट्रेसआ बिराद मोजां बिराद टप होननानै समायनाथार होननानै एक्ट्रेसखौ लाजाया बै एक्ट्रेसजों जाय रलखौ होगोन बे रलजों बै एक्ट्रेसजों गोरोबनांगोन मिलायनांगोन पारफेक्ट नुनांगोन होमबासो लानांगौ बै एक्ट्रेसआ मोजां फेमास होननानै जानला मानला एक्ट्रेसखौ लाजायाब्रा बेनिखायनो अडिसन होगोन बेनिखायनो गासिबो हिर'इनफोरखौ लिंहरजोबगोन बेनिफ्राय सायख'गोन आं जायखिजाया हिर'इना बारा रानथें आरो लोदो जानो मोननाय नङा दै जखानि जानांगोन जखानि आं जखानि हिनजावफोरखौसो एदावनो लुगैयो थै बेनाबा हिनजाव एदावनोल' होनबाय थायो माबा खोनासंनो सुखुला दे आं थफेराम आच्छा बारु थाइबानि लारु दे जागोन आं हिर'इनफोरखौ गाबोन लिंहरनोसै बिनिफ्राय अडिसन लानोसै है अलिखौ लाथार अलिखौ है थफेराम प्रडिउसारा सोर आंसो डाइरेक्टरा सोर आंसो स' आंनि खोथा मथे जानांगोन आंसो सायख'गोन ओइ फुजाखौ लाना फुजाया आं बायदि थारना नायनो है अमा राजा मा नायबाय थाखो आंखौलाय फुजा बायदि नंगौना नङा होननानै नायदोंब्रा नोंखौ औ फुजाया लाजायो फुजाया अखाफोर गावदों बायदिथार है अमा राजा बिदि नायनाङा लाजिलाय लाङो आं लागोन आं गाबोन अडिसनाव गाबोन खोन्थानोसै सोरखौ लायो दे अब्लालाय थांनोसै आं रब्रा साहा फुदुंनाया लोंलांदो नो साया लोंदो थेंकुरु थबसि थेंकुरु मेवाइखौनो थबसि बुंबाय नोङो अमा राजा जायोलै बुंजायो है थपसि माथो नोंबो एक्ट्रेस जानो समायना नाथार ओइ अमा राजा थपसिखौ एक्ट्रेस बानायदोलै दस्रा एक्ट्रेसफोरखौ दालासै आं रोङाहाय मा है मा गोदाव सोरावब्रा मा एक्ट्रेस जालाबायनांगौ जाखो थबसि बेवायालाय दा जायालै फिल्माव सोबा गाज्रि जायो मा बिदिबा फिल्माव हाबनाय गासिबो मानसियानो गाज्रि जाहैबाय नोंनि थाखाय गासिबो गाज्रि नङाब्रा खिन्थु खायफा गाज्रि जायोना फिल्माव हाबबानो दुगि जायो दुगा जायो माने बोरैबा जायोना मा फिल्माव हाबि मानसिफोरालाय गाज्रि गैया नामा अरे भाइ फिल्माव हाबबाथाय मोनसे जिम्मेदारि थायो मिथिबाय थुनलाइखौ फेहेरनो हारिमुखौ जौगाहोनो बर' रावखान्थिखौ माने एकदमबारे गोजौआव थिखोलांनो मोनसे जिम्मेदारि थायो बेनिखायनो आखल आखुफोरखौ एसे मोजां खिन्थिबा मोजां जायो आरोना दाथ' जोंना बर' समाजा बिराद फिसा बेखौ गुवार खालामनो थाखाय साफ्रोमबो बर' सोद्रोमाफोरनि आखायाव माने गोसोआव एकदमबारे दाद खालामना औ जोङो बेखौ मावनानै दिन्थिगोन बा जों बर' हारिखौ फोथांना लाखिगोन गोजौआव फेदेरगोन होननाय मोनसे माबा समायखिरा थानांगौ आरो मिथिबाय बेफोरबायदि लानो हानाय मोनसे रेसपन्सिबिलिटि थानांगौब्रा बेनिखायनो जिम्मेदारिया बारा जायो बर' आर्टिस्टफोरनाव मिथिबाय बेनिखायनो बुंदों खायसेया बेफोरखौ मिन्थियालासेनो माबा गावबा गावखौसो दुगा दुगि खिन्थिनायाव गोजावना थायो बेखौसो बुंदों आं नंगौ भाइ खायसे एक्ट्रेस जानो मोन्दों होननानै दुगियानो लाख' हाया नाथाय आंनि बेलायाव एक्टरबो एक्ट्रेसबो जायबो फाल्तु खालामना खिन्थिनो मोननाय नङालै आंनि खाथियाव एकदमबारे स्ट्रिक्ट रुल खालामखागोन एकदम एग्रिमेन्ट साइन होनानैसो आं एक्टर एक्ट्रेसखौ लाखागोन बांद्राय फांफुंबा जानाय नङालै आंजों आं हले मिन्थियालै एक्ट्रेस एदाव मोनबानो जाबाय बाराबा नोंखौ आया आंनि बेवाइखौ मानो बिदि नायदों हा अरे गावआनो आंखौ प्रेक्टिस खालामगोन सिख्ला एदावनानै नाय होननानै बेनिखायनो एदाव होलांदोंब्रा थबसिया एदावथार जियानो जादोला अमा राजा फिल्मखौ थाबैनो बानायदो आरो फिल्मनि नामखौ हाफांनि जिउ जारिमिन दोनदो ओमफ्राय काहानिखौ दिनै आं ससे खिन्थानोसै मा काहानि जागोन देलाय खोन्थालाय
माबा फिल्मनि काहानिया जागोन आं आरोना आं एक्टर जाहैबायथ' आंनि नामै लाबाय नालाय उन्दैनिफ्रायनो आङो आइजों रायजाबाय थायो खामानि मावैनि थाखाय फुङाव थाब सिखारैनि थाखाय ओमफ्राय अमानो आदार होयिनि थाखाय बेफोरखौ रायजानाय आरोना ओमफ्राय सिख्ला देरनानै हौवा गोसथोनायनि थाखाय रायनाय ओमफ्राय नार्जि बुदांना खारस'नो थांफ्रामनाय नार्जि बुदाङा आंखौ हाबा लाया होननानै थिनहरफिननाय बेनिफ्राय सन्दलाजों हाबा मन्दपाव जिरायनाय बेफोरबायदिखौ लानानै लिरदो आरोना माने ओंखाम ओंख्रि संनाय फिथा फाननांनाय मानाय बेफोरबायदिखौ आरो नालाय जाया आरो मोजांना काहानिया जागोन दे जागोन थांदो न'आव थांसां दे बिदिबालाय फैबाय आं होद मा गुदि गैया बिजौ गैया मा काहानिलै बे बेनोथ' मासे गोदाव सोराव बुंलांखोब्रा बेलाय हाफांनि काहानियावथ' आं हाफांखौ एदावफेराखैलै मोगथाङावबो माबोरै रल मोनगोन बिदिबालाय आंलाय हो बोरै जागोन बोरै एदावनांगौ जाखो एक्ट्रेसखौलाय नैबे अमा राजा थानायाव मा सिन्था खालामदों नों थफेराम बे हाफांखौ थगायनो मा बोलो 1 मिनिटबो नाङा सानथों बेयो खुसि जाथों बे गावनि फिल्मखौ बानायगोन होननानै बानाया बेलेग फिल्म बानायगोन आं बेलेग दै एक्ट्रेसा एसे मोजांखौ नायना ला दै लागोन बर' फिल्मनि साबेसे एक्ट्रेस दं गासिबो लिंहरजोबगोन आं गाबोन